नों क'क्राझार पार्टी अफिसाव दाफै नोंखौ करमाटा दैखांजोबगोन आं दालालसो नों सासे आं लिडारफोरखौ मोनबाय थादों बे खोथाखौ सोर नोंलाय सोर लिडारखौ होननाय नों दालालसो आं जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौ होनदों गोदान मोनसे भाइराल कल रेकर्ड लोगोफोर क'क्राझार BSUनि भाइस प्रेसिडेन्ट VS बिक्रम दैमारी बिथां सानैनि गेजेराव दाङाबाजि नांलायनाय मोनसे भइस कल रेकर्ड हेल' हेल' बिक्रम सार औ आं डेभिड हो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट आं BSUनि औ आं नोंजों मोनसे खोथा रायज्लायनो हो माने खोनासंजोब आरो दे नो डाउट दुफाङा जयनिं जाबाय नोंसिनि थ्रुयै हा औ आं जास्ट लुगैदोंमोन इउनिभार्सिटि इलेक्सनाव जोंहा मोनसे दुखु मोनलायनाय जादों नालाय जों जेब्ला इउनिभार्सिटि इलेक्सनाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो खालामदोंमोन स्टुडेन्ट इलेक्सनाव बे टाइमाव दुफाङा UPPL निफ्राय फैसा लायै लायै गारि गुन्दा फिसा जोंनि गारि थारि बुख्रुबजोबदों हो जेबो नङा दा बे BPF आव फैबाय हा जों भटार्स नांगौ आं बेखौबो नाङा होनाखै नांगौ जोंनो भटार्स नांगौ थिग बाट आंनि लुगैनाया मा जयनिं जानायनि सिगां जों क'क्राझार डिस्ट्रिक्टजों खेनसे लोगो हमनानै एपलजाइज बिजानो लुगैदोंमोन आङो आंखौ मानो बुङाखै नों होमबा आं बुंदों बेखौ नों मालायफोरखौ बुंखादों मिथिबाय नों क'क्राझार पार्टी अफिसाव दाफै नोंखौ करमाटा दैखांजोबगोन आं मानो नोंलाय दालालसो नों सासे आं लिडारफोरखौ मोनबाय थादों बे खोथाखौ सोर नोंलाय सोर लिडारखौ होननाय नों दालालसो आं जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौ होनदों नोंसोर मानो खोन्थायाखै नोंखौबो आं मेसेज गोलाव लिरनांगौ दां मिथिबाय बिक्रम नोंसोरो रायलायलाय आं नोंनो मेसेज गोलाव दोनहराखै बिक्रम नों सोर क'क्राझार दागाखा नोङो क'क्राझार जेनेबा क'क्राझार पार्टी अफिसाव आंनियाव बिदि दाहरलै फंबाय आंनियाव बिदि दाहर मा हरा बेलाय नोंनो लाबोदों बेखौ मोनसेयाव सेमा जों ग्रासरुट लेभेलखौ मा मिथिगौ नोंलाय जों ग्रासरुट माबा मोजां रायलाय कास्टम दामोजों रायलाय बुरबक कास्टम दामोजों रायलाय दालालजोब नोंसोर गासिबो दालालजोब नोंसोर फैनायखौ लुबैया होमबा फैनायखौ लुगैयो एपलजाइस लुगैदों जोंनो नोंसोर मोजाङै रायलायलायबानो जायोना मा आं दिनै गोसो गाज्रिबा 200 जन लांनो हायो आं BJP UPPL आव मिथिबाय लांनो बिदि नङालै भाइ बिदि नङा बिदि खालामो नामा फंबाय बिदि खालामनाङा बे भइस रेकर्डिंआ भाइरेल जागोन बिक्रम लांनानै देखायनांगौ नामा हामा बिदि नोंसोर मानो बिदि सानदो बिसोरखौ लाना फैनोसो नांगौ एपलजाइस लुगैदोंमोन आं मानोथो आंखौ बुङाखै सिगाङावलाय बुंबानो जायोमोन ना मोजां लिरनानै हरखादों मेसेजखौ फरायफिन बिक्रम आं बिदि मेसेजआ थायालै नोंसोर आंखौ लोगो हमना मोजां बुंबानो जायो मा जायो बेलाय आंखौ दाहाय लोगो हम दे टाउनाव दानो नोंसोरखौ बुंनाय डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव देलाय बुंलाय बुंदों आदा सोगोमखौ बुंदों आङो होमबा बिसोरो मानोथो मोजां रायलायाखै सेन्ट्रेल BSUनि प्रेसिडेन्टखौ बुंदों आङो बे रेकर्डआ भाइरेल जागोन दाहाय आंखौ लोगो हमाबा दाहाय लोगो हमबा लोगो हम होनखाबाय आं फैबायलै फंबाय नों मा खालामो आं मिथिया लांजान राजि दा BPF निफ्राय UPPL नङाबा BJP आव नाय मारनो दे नोंसोरो मोजां रायलायलाय